हेलो सुनाफोर गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो सानैनो मोजां दङ दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ शेयार खालामनो होननानै फैलायबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो बे भिडिअआ जाहैदों बे भिडिअआ जेबो ब्लग भिडिअ नङा सुनाफोर मोनसे दासान्दि माने इउटुबाव फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल दामानि माने इउटुबाव फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल जागासिनो ना फेमास जागासिनो दा बेखौ आं नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दा बेखौनो आंबो एसे नोंथांमोननो शेयार खालामना होनोसै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दामानि फेसबुकाव इउटुबाव ओरैबायदि भाइरेल जागासिनो ना फेमासनो माने बै एक्ट्रिस दंमोन ना निथामनि एक्ट्रिस बे निथा बसुमतारी एक्ट्रिस दंमोन ना एक्ट्रिस माने एसे बिदिनो एलबामफ्रावबो गायो आब' रियामोनजों गाफायोमोन ओमफ्रायसो माबा बिमा हिरि बेफोरबायदि लायोना बियो नायनोबो मोजांखा आरोखि जोंनि बनरगावनिनो बियो जोंनि बनरगावनो हाबा जानायमोन ओमफ्राय दा बिस्रानो थेङाफारायाव थायो आरो बिस्रा न' लुनानै थानाय गोदोनिफ्रायनो थाखायो बेनि फिसाया प्रदीप बसुमतारी होननाया गोबाव समनिफ्रायनो लोमजाबोनानै दा बेना माने लिभारबो गाज्रि जाबायमोन नामा ओमफ्राय मानसिया थानायनि चान्स गैलामोन जाहैदों ओमफ्राय दा बिथांजो बे निथा बसुमतारीया गावनि लिभारखौनो फिसायनो होनानै दा फिसाया आरामाव फैबाय आरोखि बेनिनो बिराद बयबो गोजोननाय मोन्दों बे अनलायनाया बेखौसो होननानै बयबो गोजोननाय मोन्दों आरोखि नोंगौ फिसाया थानाय चान्स गैया नालाय आंबो बे गैयाबा आंबो हारसिंल' थाया होननानै दा जायो गावनि लिभारखौनो होदों जाहैदों दा बिसिनि लिभार मोनफिननानै दा मोजाङाव दं आरोखि फिसाया दा फुरा फेमास जाबाय फेमासबो खालामनांगौ बेफोरबायदि अनलायनायखौ अब्लासो बयबो सोरबायाबो माने सोलोंनो हायो आरोखि बेफोरबायदि होयोबा थांफिनो मायो बेफोरखौ मिथिनो मोनो बेफोरबायदि लिभाराबो गुबुननो होजायो मायो होननानै बयबो मिथिगोन मालाबाफोर सोरबाफोर उफाय गैया जायोबा बेबायदिनो होलायनानै रानलायनानै बेबायदिनो थांनानै थालायनो हायो दा आंबोथ' मिथिफेरामोन बेबायदि गावनि लिभारा जे गुबुननो होजायो होननानै दासो आङो मिथिफेरदों ओमफ्राय आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि दा बिथांजोआ गावनि हासबेन्डनो बेबायदि लिभार होनानै बिथांखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय दा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सोरनिबा अननाया रां रुफा धोन दौलतनि थाखायल' सोरनिबा अननाया महर मुस्रिनि थाखायल' सोरनिबा अननाया देहा सोलेर लुबैनायनि थाखायल' आरो सोरनिबा अननाया मानसिनि सिगाङाव दिन्थिनो थाखायल' नाथाय नितु बसुमतारीनि अननाया प्रदीप बसुमतारीजों जुग जुगामियै अनलायबाय थानो मोनलायबाय थानायनि अननाय माने सोरनिबानि थाखाय हांगार फिथरब्लाबो आंनि थाखाय सना फिथर होननाय बायदि नोंथाङा गोबां रोखोमनि अनलायनाय मोजां मोनलायनाय बोराबलायनाय आरो खुद्रिलायनाय नुबाय जानांगौ खोनाबाय जानांगौ आरो नोंथाङा गावनो अननो अनजानो अनलायनो मोनबाय गोबांनि अनलायनाया गोबां बायदि रोखोमनि जायखौ जों इसोरनि माया होननानैबो बुंनो हायो नितु बसुमतारी आरो प्रदीप चन्द्र बसुमतारीनि अनलायनाय आरो मोजां मोनलायनायाबो मोनसे गुबुन रोखोमनि जायखौ जों खुगाजों बुंजोबनो हाया मोनसे अनजिमाजों फोरमायनो हाया क'क्राझार जिल्ला थेङापारा वार्ड नं 5 आव फिसा हिन्जाव सासे आरो फिसा हौवा सासे लानानै गोथार अननाय आरो मोजां मोनलायनायनि गेजेरजों नितु बसुमतारी आरो प्रदीप चन्द्र बसुमतारीनि संसारा 32 बोसोर बाबेनलांबाय गावजों गाव एना एनि गैयाजासे नितु बसुमतारी आरो प्रदीप चन्द्र बसुमतारी बिथांमोननि अननाय आरो संसारखौ जों मानो बाख्नायदों नोंथाङा थारैनो मोनथिनो लुबैगोन थारैनो नोंथाङा बिथांमोननि अननाय मोजां मोनलायनायनि जारिमिनखौ मोनथिब्ला नेवसिनाय सोदोबखौनो नेवसिगारगोन मानसिनि जिउआव माब्ला माबायदियै खैफोदा फैयो बेखौ रावबो बुंस' हाया खैफोदा अनेक रोखोमनि थायो जाय खैफोदा सोरनिबा अननाय आरो मोजां मोनलायनायनि दौलेंखौ बस'यो गुमुर मोनस्लाबै खैफोद लाबोनानै नितु आरो प्रदीपनि संसारखौ खोमसि जोमै दाखा खालामनो नाजादोंमोन नुवाथारिया इसोरनि माया गेलेनायजों देहा थायोब्लासो गासैबो मोजां देहा थायोब्लासो धोन थायो 58 बोसोर बैसोआव आगान होबाय प्रदीप चन्द्र बसुमतारीया थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो किडनि बेरामजों भुगिनांना दंमोन गोबां नाजानायनि उनावबो मोजां गोग्गो देहायाव लाबोनो हायाखैमोन जायनि थाखाय प्रदीपआ नितुखौ अराय समनि थाखाय नागारलांनो समसिम सफैबायमोन नाथाय 49 बोसोर बैसोनि नितुआ गाव हारसिङै थाना मुलुग संसारखौ नायनो सानाखै नों दंब्लासो आंबो दं नों गैयाब्ला आंबो गैया बे थांखिखौ लानानै बिसिया गावनि फिसायखौ गोग्गो देहायाव लाबोफिननो थाखाय
गावनि गोग्गो देहानि लिभारखौ दिहुननानै फिसायनो होयो। बिसि फिसाय लिभार सोलायखांनायनि उनाव मोजां गोग्गो देहायाव फैनायनि लामायाव अननाय आरो मोजां मोनलायनाया खुगानि बुंनायजोंल' जाया। बेनिखायनो जोंबो बुंदों अननाय मोजां मोनलायनायखौ मानसिनि सिगाङाव देखायनोल' दाला, धोन दौलत लुबैनायनि थाखायल' दाला, देहा सोलेर लुबैनायनि थाखायल' दाला आरो महर मुस्रिनि थाखायल' दा अननाया फोजोबस्रांनायनि थाखाय नङा, अननाया सोरजिनायनि थाखायसो। गोथार संसार जानाय जरासेनि नखराव दिनै खौरां लाहैदों आरो गोसोनि बोलो हैदों बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। रां रुफा धोन दौलतनि बोलोजोंल' नङा, गोसोनि बोलोजोंबो लोरबां देहाया गोख्रों। नुबायना सनाफोर, नोंथांमोनहा भिडिअखौथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। आंबो बेखौ नुनानै नोंथांमोनहा माबोरै मोन्दों एसे कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनसै। आं सनाफोर, बाय बाय।